खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि जोंनि खौरांनि गेजेरजों गोबां मानि नखरनि सोद्रोमा गोमानाय बा बाय बाहागि गोमानायनि खौरां फोसावो लोगोसे बिनि अनगायैबो गुबुन गावबा गावनि एबा मुवा बेसाद गोमानायखौ जों खौराङाव फोसावबोगासिनो दं आरो फोसावबाय थागोन नाथाय बेनि सिगां नोंथांमोना सांग्रां जा बेनि सिगांनो सांग्रां जा जेराव नोंथांमोना एबा नोंथांनि बिसि बिसाय गथ' गथाय गोमानाय खौरां फोसावनायनि सिगां एबा फोसावनायनि उनाव नोंथांमोना सांग्रां जा आरो 100 खेब सानग्रो जेराव आथिखालाव जोंनि बर'नि गेजेरावनो दुखुनि समाव आरोबाव दुखु होनानै रांखावरि जाख्ल'नाया बे समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव जाफ्लेबाय थादों जेराव बेरामनि मुङाव दुखु दाहानि थाखाय एबा दुखुनि समाव रांखावरि बिनाय समाव माखासे दुथां सुबुंफोरा बर' सुबुंफोरानो बर'नि दुखुनि समाव आरोबाव दुखु जाबसिना होबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव थांनाय साननैसो सिगांसो माखासे बारग' एनडिबिनि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना बेफोरबायदि दुथां सुबुंखौ हमनानै गोख्रों साजा होनायखौ बे समाव नोंथांमोना नुखाबाय आरो जोंनि खौरांनि गेजेरजोंबो बे समाव फोसावबोदोंमोन नाथाय बेबायदि गोख्रों बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोरा गोख्रों साजा होसेयावबो नाथाय दासिमबो सुद्रायाखै माखासे दुथां सुबुंफ्रा बे समाव जोंनि खौरांनि गेजेरजों माखासे डकुमेन्ट्स फोरमान बिलाइ गोमानायनि खौरां फोसावदोंमोन नाथाय फोसावखांनायनि उनाव थामहिनबा दादगारि ओनसोलाव सासे सुबुंनि एबा सासे दुखुथिया सुबुङा बेरायनो थांनायाव फोरमान बिलाइफोरा गोमादोंमोन आरो बे गोमानायखौ जानबुं नाम्बार होनानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांनि गेजेरजों फोसावदोंमोन नाथाय बे जानबुं नाम्बाराव सोरबा दुथां सुबुङा सिनाय मोनि सुबुङा फोरमान बिलाइफोरखौ मोनबाय होननानै नखरसिम जानबुंजों फोरमायहरो आरो बे फोरमान बिलाइखौ हैनो थांनायाव गारि भारानि गोनांथि जागोन होननानै रां बिहरनानै आरो बिगोमायाबो जाय बिथांनि फोरमान बिलाइ गोमादोंमोन बै फोरमान बिलाइ गोमा जानायनि बिगोमायाबो रां सोना हरदोंमन 500 रां आरो बे 500 रां मोनखांनायनि उनावनो बे दुथां सुबुंनि जानबुङा अफ जायो आरो ब्लक खालामना लायो आरो बेखौ लानानै जाय सुबुङा दुखुथिया सुबुङा दुखु फोरमायदों गावसोर बिथांमोना गावसोर डिजिटेल खौरां मेल लानानै बिथांमोना फोरमायदों जे माबोरैहाय सासे दुथां सुबुङा नोंथांनि गोमानाय सुबुंखौ जों मोननानै दोनदों नोंथांनि गोमानाय फोरमान बिलाइखौ जों मोनबाय नोंथाङा बेनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय रां हरब्लानो जों नोंथांनि न'सिम दोनहैगोन होननानै माबायदि बाथ्राफोरजों जों दसे समनि उनाव बिथांमोननिफ्राय जों नोंथां एबा बिथांमोननि बुंनायखौ नोंथांमोननो लाबोगासिनो दं बेनि सिगांनो जों नोंथांमोनखौ सांग्रांथि होदों जुदि न'खरनि सोरबा बाय बाहागि गोमानायखौ लानानै नोंथांनि सोरबा सिनाय मोनि सुबुंफोरा रांखावरि बिदोंब्ला रांखावरि बिनानै नोंथांमोननि गथ' गथाय एबा नोंथांनि बिसि बिसाय गोमानायखौ जों खानानै दोनदों हमनानै दोनदों एबा मोननाय जाबाय होननानै नोंथांनियाव कल हरगोन आरो कल हरनानै रां दाबिगोन जेराव नोंथांनि सुबुंखौ एबा नोंथांनि गोमानाय जा मुवा बेसादखौ जों लांगासिनो दं नाथाय लांनाय सिगां जोंनो गारि भारानि मुङाव रां हरनांगोन बेबायदि नोंथांमोननियावबो सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा कल खालामनानै रां बिहरनो हागोन नाथाय बेफोरबायदि नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्राय सांग्रां जा जेराव गोबां जोंनि बर'नि गेजेराव एबा बर'नि माखासे लाइमोनफोरा बेफोरबायदि नंखाय इजि मानि रां खामायनो थाखाय गोबां सुलु लागासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जा जेराव नोंथांमोना खौरां फोसावनायनि उनाव नोंथांनि जानबुङाव दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि रां खामायनायनि मुङाव जानबुंनि गेजेरजों कल हरनो हागौ बेनिफ्राय सांग्रां जा 100 खेब सानग्रो रां हरनायनि सिगां नोंथांमोना 100 खेब सानग्रो दानिया फैदो बेफोरबायदि भुगिनांनाय एबा बेफोरबायदि रां जाख्ल' जानाय फोरमान बिलाइ गोमाखांनायनि उनाव फोरमान बिलाइखौ मोनबाय होननानै थगायनानै रां जाख्ल'नायनि सायाव माबायदि फोरमायदों सासे दुखुथिया सुबुंनिफ्राय जों नोंथांमोन एबा बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननो जों लाना फैनि खुलुमबाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय रायजोफोरनिसिम आङो गोदान बोसोरावहाय गेलेमफुं टाउनावहाय बेरायनो माखासे डकुमेन्ट्स लानानै थांफादोंमोन आलासि जाथावथाव बेरायबोनो होननानै बे बेरायबोनायाव 1 थारिखआवहाय फेमिलि लानानै थांफादों फेमिलि लानानै थांफानायावहाय आङो उन्दैजों उनलाजों माखासे गोनांथार डकुमेन्ट्स जायनो जोंनो नांथारगौ गोनांथि बेफोर डकुमेन्ट्सआनो उन्दैफोरनि थाखाय दखानाव थाबोदोंमोन
बे थाबोनायाव उन्दैजों उनलाजों बोरैबा बख'नानै दोनथ'नाय जादों। बे दोनथ'नायखौ